गंगारनिसो नै दावदै गलाखौसो जाबाय लोगोफोर गेसाव जाग्रासो दे नै गारनो अननानै जादों मा उदैयालाय मा जानोसै एफा मोजां एवनायालाय नै गुमैया उदै गाज्रि जागोनबो होनदों दावदै गला जानायनि हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौ बरायहरनाय थाबाय नै गुमैजों आंजों नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरनानै लालायबाय दिनैहाय सनाफोर ओमफ्रायो भिडिअनि गेजेरजों मा मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांसैलाय ओमफ्राय मोजां मोनोबा लाइक कमेन्ट होलांदो आरो ओमफ्राय बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामसै नै लोगोफोर खुमब्राजों नै दाउ बयलार जानोसै दिनैहाय लकेल दाउ नङा बयलारसो नै दाख्लै बिनि ससेखौ लकेलजों जादोंमोन आरो दाख्लैहाय ओमफ्राय नै बे ससे थानायखौ नै दाउ बयलारजों संनो नागिरबाय नै लोगोफोर दाउ बेदर एवबाय नै खुमब्राजों दाउ जानो थाखाय नै दाउखौ एवग्रोबाय खुमब्रा एवबाय खुमब्राखौबो मोजां एवथ्रमबाय ओमफ्राय नै ओरैजाय दाउखौबो मोजां एवथ्रमबाय दाउजों खुमब्राजों एवथ्रमबाय आरो आलदा आलदा ओमफ्राय दा जमा संफिनसै दाउ एवथ्रमनायखौ खुमब्रायाव होबाय नै खुमब्राजों दाउ बानायनाय लोगोफोर संगासिनो नै आंहा दाउदै गला एवजादों नै दाउ बेरनो रोङि दाउदै गला जा गोथाव एवजाबाय नै दाना दाउदै गला एवनाया मोनबाय ओमफ्राय नै ओरैजाय खुमब्राजों दाउ संगासिनो खुमब्राजों दाउआ गोदौगासिनो दाउदै गलाखौ ओरैनो जानोसै एवदों लोगोफोरनो गारनो अननानै दाउदै गला जानोसै जोंहा सनाफोर जानोसै आंहा नै दाउदै गला गारनो अननानै एवनानै जाबाय आं सनाफोर दाउआ बेरनो रोङाखै आरो फिसायानो माब्रैल' बेरदों ओमफ्राय नै गारनो अननानै जाबाय आङो गलाबाबो सनाफोर मिनिथावथावसो गंगारनिसो नै दाउदै गलाखौसो जाबाय लोगोफोर गेसाव जाग्रासो दे नै गारनो अननानै जादों मा उदैयालाय मा जानोसै एफा मोजां एवनायालाय नै गुमैया उदै गाज्रि जागोनबो होनदों दाउदै गला जानायनि गोथावथार लोगोफोर लोगोफोर खुमब्राजों दाउआ मोनबाय नै सनाफोर आंहा ओंखाम जानोसै नै ओंखाम फुटबाय नै खुमब्राजों दाउ बयलार ओमफ्रायो दालि जलसो आरो सनाफोर नै खुरनानै लाखांजोब्बाय आरो ओमफ्राय जानोसै नानियाबो जाबाय बिमा फिसा जाबाय जोंहा नै खुमब्रा गोखै आरो ओमफ्राय टेस्टि जादों दाउ बयलारबाबो दाख्लै लकेल दाउजों जाखोन्दा आरो ससे बे खुमब्राया ओमफ्राय गारनो अननानै दाउ बयलार लायनानै संबाय आरो सनाफोर न'निखौ फुथारबाय थानो हाया नालाय ओमफ्रायो न'आवबो दंमोन ओमफ्राय दाउ बयलारजों जानोसै होननानै संबाय आरो सनाफोर नै जोंहा दा जागासिनो जानोसै सनाफोर
नै लोगोफोर आंहा जुमाय सोखांनो नागिरदों नै दाख्लै जुमाय संनाया नै रेबबाय आरामनो नै गुदुंथारमोन नै दसे खोबनायखौ बोखारथ'बाय आङो ओमफ्राय नै जुमाय सोखांनोसै जुमाय सोनोसै लोगोफोर सोखांबाय लोगोफोर जुमायखौ सोखांनानै लाजोब्बाय नै खोबनानै दोनसै थिंसे जाबाय रेबलांबावगोन आरो बियो दासो रेबहांदों नै लोगोफोर नाथुर बाथोन जानो नै बायनानै लाबोलायबाय नै संग्रायसे आधा केजि दं इयाव नै जि साइजखा फानबारि बाजारनिफ्राय बायनानै लाबोदों लोगोफोर नै लोगोफोर साइजथार आरो नाथुरा नै फानबारि बाजारनिफ्राय बायनानै लाबोदों बाथोन जानो नोगोद नाथुर जायो नालाय जोंहा नाथुर बाथोन जाबाय थायो आरो ओमफ्राय नै 500नि लाबोबाय आधा केजि 500नि आब' ए 500नि बारानो नै जि गिदिर गिदिरथार नै नाबो दंलायलायो आरो ना दुसुमाय ओमफ्राय नै ना बोथियाबो दङ नाथुर बिमाबो दं नास्रायबो दं नै लगाय लथाय बाथोन जानो गोथाव जाथारो बिदिया ओमफ्राय नै बायनानै लाबोबाय आरो फोराननोसै नै संग्रायाव स' लखबनानै लाबाय जारौ रौ मोजांथार केमेरायाव बांद्राय जारौ नुवाखै आरो नै सोनाफोर आङो दा नै नाथुरखौ सान्दुंआव आराम फोरानस्रोबाय आरो सोनाफोर नै दाउ जाजानो गिनानै नै दालिजोंसो नेट सिङाव होफाबाय आङो मावजिबो खावो दाउबो खावो नालाय आराम फोराननानै लाबाय दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै सोनाफोर बाय बाय नेक्स्ट थाबैनो लोगो मोनफिनगोन